गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायना थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर जोंहा एमएटिं एमजिनि बिसि प्रिति नार्जारिनि सायाव बिखय मा जादों बिनि बिखौ फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय लोगोफोर थौदो बिबा ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना ओमफ्राय खोनासंनानै लादो नै मा राव बुंहरदों बेयो मानो मा खालामनो नोंनि आबुखौ फसायोना मा नोंनि आबुखौ जा फसायो आं मा बुंदों खनसे बुंबावलाय मस्टनि जा हा सासे मानसि होननानै बुंजानाय नङा बेखौहाय सासे बेखौहाय जुनारजोंहाय तुलना खालामब्लाबो आंहा गोरोन्थि जानाय नङा आं बुंनो गोनां गैयामोन किन्तु आङो गोबाव समनिफ्रायनो आं सामफ्रोमबो बे मानसिखौ हरनि 1टा 12टा फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थानाय आं नुगासिनो दङ थेवबो आं जेबो होनाखै दै ओमफ्राय नाथाय दिनैहाय जेब्ला आङो बिनि नाम्बारखौहाय माने आं जेबो सेभ खालामनानै दोना नालाय बायसान्स जोंहाय आं रिसिभ खालामनांदों रिसिभ खालामनाय लोगो बिनि रावफ्रा खोनासंनानै लानै रायजोफोर ओरैबादि बियो आरोना नै ओमफ्राय कल लिस्टफ्रा नायनै माबादि बिनि थाखायनो आंखौ नंखाय बाखाय आंनि केरेक्टारखौ बेबादि साननानै जुदि बेबादि नोङो कल खालामो आरो बेबादि नोङो लामा सुजग नागिरोब्ला नों बादि सुजग नागिरग्रा मानसिनिखौहाय एकदम आङो खाथियाव मोनबाना नों बादि मानसिखौ दोखो बुग्लिनानै नोंनि मेगन थाइनैखौ एरख'ना होगौ नों जाय नोजोरजों नों मानसिनि मालायनि हिन्जाव मालायनि बिमाखौ नोङो बेबादि नोजोरजों नायग्राना नों बादि मानसिया समाजाव नोंहा नम्मा गैया नोंनाव गैया नोंहा असभ्य हा बर' हारिनि केलेंकारि खोनाबायना रायजोफोर मा राव बाहायहरदों बे मानसिया बेफोरबादि जुनार आखुनि मानसिया जोंनि समाजाव थानो थाखाय समायो नामा लाजि सिं लाजिनो रोङा बेखौ आं मुर्ख बुंगोन नोंखौ आं मुर्ख बुंगोन नों सासे जुनार आखुनि मानसि दै नों मा मोनथिया ना मानो थाखाय समायथारा जुनार आखुनि मानसि नों दिनैनिफ्राय आंखौ बेबादि कल दाखालाम दै जुदि कल खालामबावो नोङो दिगदार जागोन नङाबा आं सासे हिन्जाव बादिनो आङो हिन्जावनि जायगायाव गसंनानै दं सासे आं बिमा बादिनो बिमानि जायगायाव गसंनानै दङ मोनथिबाय ना आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै हौवाया खाथियाव थाया साननानैहाय आंखौहाय बेफोरबादि चान्स लादों नामा नों बादि मुर्ख मानसिया आंनो हौवाया खाथियाव थायाबाबो आं सासे हिन्जाव आरो सासे बिमानि आब्रुथिखौ आं बावाखै दै मुर्ख मानसि रायजोफोर बे मानसिखौहाय कल खालामनानै बे मानसिया अबेनि मानसि अबे जायगानि बे मानसिखौ कल खालामनानैहाय नागिरनानै बेबादि मानसिखौ मोनोबाथाय दोखो बुग्लिनांगौ जावग्लिनांगौ बेबादि मानसिखौ एकदम जोंनि समाजाव एक्जिस्ट खालामनो समाया बेफोरबादि मानसिफ्रा बेसोरनि थाखायनो जोंनि हारिया दायो बदनाम बदसि अखानायबानो साना आं सासे मानसिनि हिन्जाव आं सासे बिमा नों मोनथिया नामा हा बेफोरबादि मूर्ख भाषा मूर्ख राव बाहायहरनो सासे आइजो मानसिखौ सन्मान होनो रोङै नोंहा बिमा आरो बिनानाव गैया नामा न'खराव बाखाय आंखौ भाइराल खालामनानै आंखौ नंखाय बाखाय आंखौ फान्दायदोंब्लाबो आं आंनि जायगायावहाय आं सासे गथ'खौ लानानै गसंनानै दङ दे लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन गोरोन्थियाव आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बेफोरबायदि बेले बेजेया मानिफ्राय जायो दै मानिफ्राय जायो माने आङो गुवारै बेखेवना नोंथांमोननो फोरमायना होगोन नाथाय नोंथांमोनाव बे आंनि बुंनाय खोथाफोरखौ नंगौबो नङाबो साननोबो हानाय खिन्थु नोंथाङा बे खोथाखौ साननानै लायोबा रिसार्च खालामना लायोबा माने नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि मानसि थानोबो हागौ आरो लोगोफोर दिनैखौनो बुंगोन आङो दिनैसिम सोरनिबा न'खराव हौवा गैयि एबा सोरबा गुबुन दाबसेयाव जब मावनाय बा गुबुन दाबसेयाव टिचार मावनाय बा गुबुन दाबसेयाव माने खामानि मावनो थांनाय जिखुनु माने बेफोरबायदिया माने सिंगेलावसो जायो दै सिंगेलफोर जेनेबा गावनि बिसिया जेनेबा गावनि हौवाया माने गुबुन दाबसेयाव बा हिन्जाव गुबुन दाबसेयाव माने बेफोरबायदि माने खामानि मावनो थांनायफोर जि कम्पानियानो जा जिखुनु जबानो माव टिचार माव बेफोरबायदियाव माने सिंगेलै नुयोब्ला माने हिन्जाव मानसिखौ बहुत मानसियानो नोजोर होखायो नङा होमबा लोगोफोर बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन दिनैसिम एमएटिं एमजिनि बिसि हमनानै ला प्रिति नार्जारिखौनो माने बेफोरबायदि हिलाय नागिरदोंमोनब्ला नै बायदि नर्मेल हिन्जावफोरखौथ' ओरैनो गामि ओनसोलफोरनि जिखुनु फन नाम्बारनि एकदम हमना ला फेसबुकनिफ्राय नाम्बार लानानै बा हमनानै ला मेसेन्जार नाम्बार लानानै रायलायनायफ्राथ' एकदम नर्मेल आरो दिनैसिम एमएटिं एमजिनि हिन्जावखौ प्रिति नार्जारिखौ ओरैबायदि माने
प्राइभेट पार्टखौ बिराद मोजां नुयो होननानै ससियेल मिडियायाव माने लासिंसिं खालामनाय बिराद लासिंसिं जादों लोगोसे हमना ला प्रिति नार्जारियाबो गावनि माने मबाइलनि थ्रुयै माने कल रेकर्डखौ माने गाव माने देखायना होदों नोंथांमोनाथ' भिडिअनि थ्रुयै नुखाबायानो बेफोरबायदि माने एक्सेप्ट खालामना लाखिनांगौ आरो लोगोसेयै रायलायथारदोंब्लाबो बबेनि आरो मुङा मा जायगानि होननानै बेखौ माने सोंहरना लाखिनानै बेखौ माने जोङो लाखायनो माने बिनि फिननाय सोंनायखौ जों होफिननोबो हायो लोगोसे जोङो पुलिस केसबो होनो हागोन लोगोसेयै रायजो सलायनाय हिसाबै रायजो थासारि हिसाबै माने जों मोनसे समाधान खालामनो हायो आरो जेनेबा दुथां मानसिखौ हमनो थाखाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि जाथाया दिनैसिमबो जोंनि बर' गामि जाना दं दै जाबाय थायो हरनि बिथोरावनो बिराद जायो माने बेफोरबायदिया नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ माने हजम खालामना लाखिनो हानाय मानसियासो लाखियो आरो हजम खालामना लाखिनो हायि मानसि थायो नङा होमबा लोगोफोर दिनैसिम हमना नायबा जाबाय प्रिति नार्जारिमोना नायमा दिनैसिम हमनानै ला बिराद ससियेल मिडियायाव मुंदांखा नङा होमबा हमना ला इउटुबनि थ्रुयैनो फेसबुकनि थ्रुयैनो नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने मुंदांखा मानसिखौ माने सासे मानसिया माने दुथां मानसिया माने एकदम माने ससियेल मिडियायाव लासिंसिं खालामनायानो बिराद आनलिगेल जायो आरो गामियारिनि खोथा गामियारियाव दिनैसिम सोरनिबा हिन्जावा न'आव थायो हौवाया गुबुन मानसि दाबसेयाव खामानि मावनो थाङो नङा होमबा लोगोफोर बेफोराव माने बेफोरबायदियावबो सोरनिबा हराव थांनानै बा सोरबा कलाव थांनानै बा नाम्बार नागिरनानै मेसेन्जाराव हमना फेसबुकफोराव नागिरनानै दिनैसिम बेफोरबायदि माने खना फन रायलायनायफोरा गामि ओनसोलावबो दिनैबो थानोबो हागौ आरो नाथाय बिसोर माने गामि सिबियारि सुबुंफोर नालाय एबा गामिनि जेनेबा थासारि हालसालखौ माने लासिंसिं खालामनोबा गावनि मान सन्मानखौ हानि खालामा होननानै थानाय समावनो बैफोरबायदि समाव माने लाना खारलायनायफोरा इयुन जायो आरो लोगोफोर बैनि हिन्जावखौ बै लाना खारनाय बैनि हौवाया बैनि हिन्जाव लाना खारनाया बैयावनो बेफोरबायदि जायो आरो लोगोफोर बेफोरबायदिया माने गामि ओनसोलाव बांसिन जायो आरो जेनेबा जायबायदि बेफोरबायदि बाथ्राखौ माने गाव बुंजानायबा माने गुबुननो शेयार खालामनो हाया गोसोआव गुद जाबाय थायो बेफोरनो माने बिराद गिदिर बेफ्रुनायानो जाहैबाय माने बै हौवादो बै हिन्जाव खारलांनाय आरो बेनिखायनो हुसियार जा दिनैसिम माने जोङो फेसबुकाव थांदोंब्लाबो फेसबुकनि थ्रुयै खामानि मावदोंब्ला माने फेसबुकनि थ्रुयै हमना ला मेसेन्जार भिडिअ कल खालामनानै सोरबा नाम्बार बिहरदोंबाबो बेफोरबायदि नाम्बारखौ माने होनो नाङा आरो लोगोफोर ससियेल लिंकफोराव माने जानला मानला नाम्बारफोरखौ शेयार खालामलाबायना आरो लोगोफोर बेफोर खालामबानो बेफोरबायदि जाथाया जायो आरो लोगोफोर आं दिनै भिडिअ गेसआवबो लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव सरजा फैदोंब्ला बा आंनि बुंनाया सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगो बर' हारिनि फिसा होननानै